नायगिरिफोर आरोबाव आङो नै फैफिनबावलायबाय गिदिंनानैहाय माने गिदिंनानै माने मोनसे खामानियाव थांदोंमोन थ' फैफिनबाय थ' आं दहायहाय आधा आं आनबक्सिं खालामनानै थांदोंमोन न'आ पुरा गन्दा जाब्रा बानायजोबखाबाय आङो पुरा थ' बेनि जुनै आं सानबाय दिनैहाय आं आनबक्सिं खालामजोबनानै नायनोसै होननानैहाय आरोबावनो नै दा आङो आनबक्सिं खालामनो जिरायबावबाय थ' नोंथांमोन देखायगासिनो नै दखना होदों आरोबाव मोनसे दखना बावनाय आरो माखासे जिनिसफोरखौ आं अलरेडि सोनानैहाय दोनहरबाय गद्रेजावहाय थ' बांद्राय माने बेजाल जायो होननानैहाय बेबो दखनानि मेरला जायो होननानैहाय बेबो नै दखना काप नै मा दुंथाय डिनर सेट न'बानि लाव गोलाव न'बानि गाथोनखौबो नाहानजोबले बेवहाय थोरसि दङ नै थोरसि बेयो वेस्ट बेंगलनि आंनि आनै फैनायनि माने वेस्ट बेंगलनिफ्राय नै बहाय लिरनायनि दंमोन लिरनायनि दंखाय सिनायदों प्रेसार कुकार हकिन्सनि सानफ्लेम साराय केक खेवना थाजोबगौमोन ना होयो रिच बाटार केक खेवनायनानै जानाय दिनै लुबै माबालाय नोङो होनाय ना होआ होनायखि होआ जानायबाय आङो आं मोनसे मोनबावबाय प्रेस्टिज दङ बेयो खुरै गारबा बाउल ओमफ्रायहाय गारबा नोंने थांखिनायालाय पाक्काथार माथो नोंबो होयोमोन दे होयोदे आरो मोनसे सारायबाव आं ट्रे बेलाय ग्लास आंनि भिडिअ खालामग्राया मानो थिनहरलायखो मानो थिनहरलायखो नै आरो मोनसे दं
बिसिना सादोर दिनैहाय नोंखौहाय आङो हरावहाय कम्बल जोमहोआबाथाय नोंखौहाय बिसिना सादोर जोमहोनानै दे जानायना जाया काप Cáp này cáp cha lưng nó lưng ăn lại sao thế lưng à हिन्जावसाफोरनि अरना बेबो अरना माने बिसिना सादोर खामनानै बिसिना सादोर साराय थौले आङो बेसेबां संना जानायसै मालाबा नोंखौ टाकला दे winter wear didini hey ini nama ya my god bari daw kabe ma towel bên này không mà những nặng mình mới không mà neo này này towel này thì vào đi một bé towel बिछना चादर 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 जुमरा चादर खायफाया सोनानै दोनखाबाय अलरेडि बिसिना चादर दा बेखौ रायजोफोर दिनैनि आनबक्सिं भिडिअ बे मानियावनोसै जोब्बाय आनबक्सिं भिडिअ एसेनोमोन दिनै निउ इयारावहाय बयबो फेमिलिजों लोगोसे बयबो रंजानाय माने रंजानायनि दिन बयबो रंजायो पिकनिकनो मा होनो जानो थाङो बयबो थ' साबधानफा पिकनिक जानो मानो थाङो मोजां माने मोनसे एन्जयमेन्ट खालामनायनि गुनै टाइम स्पेन्ड खालामनायनि गुनै गावनि फेमिलिजोंहाय क्वालिटि अफ टाइम स्पेन्ड खालामनो हायो खिन्थु लामाफ्रावहाय गोबां एक्सिडेन्ट मा जायो बेनि जुनैनो थ' बोरायाबो बुंदोंमोन दिनैहाय थुनानैहाय क'क्राझारजोंहाय थांनानै फैदोनि होननानैहाय ओमफ्राय आं एसे गिनानैहायनो क'क्राझारावहाय दिनैहाय गारि सालायनांले होननानैहाय थांथ'ले होननानैहाय थाङाखिसै थ' लोगोफोर बेयावनो दोनथ'बाय बयबो मोजाङै थादो गोजोन्थों